Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो आङो गगा मोनबाबो उपाय गैया आर्टिस्ट मानसिथ' खामानि मावखानांखागोन नङा होमबा चान्स मोनबा स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा दिनैहाय आंनि एसामिस ब्राइडेल शुट दङ आरोना स' बेखौहाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो दा एसामिसनि ड्रेस गाननानै फट'शुट खालामनायखौ उपाय गैया जोंथ' बेफोर माने फट'शुट खालामनानैबो जोंना इनकाम जायो नालाय एक्सट्रा इनकाम स' गाज्रि मोननाङा नोंथांमोना स' दिनैनि भिडिअ आं बेखौनो ब्लगखौ शेयार खालामगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे आङो नेल एक्सटेनसनखौ गावनो खालामदों नालाय ओंखायनो नोंथांमोननो दिन्थिदोंमोन आरो नोंथांमोना जुदि आंनि बे ब्लगखौ नायाखैबा नायहैनो हागोन डिसक्रिपसनावहाय दङ लिंकआ दे এই চানমাৰীতহে দেখা পাইছিলোঁ মই ইয়াতে হৈছে বুলি গম পোৱা নাছিলোঁ হৈ যাব এইটোৱে মিলি যাব তাৰপিছত ৰেড কালাৰৰ পুৰা ৰেড লিপষ্টিক লৈ দিম এইফালে তোমাক এই হোৱাইট কালাৰৰ আছে তেনেকুৱা পিন্ধাই দিম এতিয়া আমি লাঞ্চ কৰি লওঁ ন বা লাঞ্চ কৰি লওঁ তাৰপিছত আকৌ কমপ্লিট কৰি কিনে ফটোশ্বুটটো কৰা হ'ব Sanjay will say, "Lava." Agde class take मैं नाम उठाया था और बेसी हेज़लनट तो था हाँ वो हेज़लनट तो भले ही नूला और कुल्फी लगा ब्राउनी ये तो माने क्या ओमफ्राय दाथ' नै मेकआपआ कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय दा मेख्ला सादरखौ गानहोसिगोन आरोना आंथ' गाननो रोङा नालाय गाननो रोंबाबो बिदि जानला मानलासो रोङो आरोना माने मोजाङै रोङा बेखायनो बिसोरो गानहोबाय ओमफ्राय जोंना बेनोसै आरोना जबाय थानायावनो मेङो माने जबाय थादो मेकआप फोनजादो देलायजादो गानहोजादो जोमहोजादो उफ बेनोसै लाइफआ मा खालामबावनो ओमफ्राय नै कमप्लिट जाहां जाबाय हेयाराबो अलमस्ट कमप्लिटानो जासिगोन ओमफ्राय खिरा गाननो बाखि दंबावो आरोना लांग'गौ नै खिराबो गानबाय ओमफ्राय बिबार बै गुफुरा जि मोजांमोन ओमफ्राय माने जोंना मेकआप खालामनायावनो गोबाव जाबायना बेयो फुङावनो लाबोना दोनफैदोंमोन ओमफ्राय रानलायलांबाय बोरैबा मोनलायलायबाय आं दुखु मोनलायलायबाय जि मोजांमोन আৰু এবাৰ বিয়া হলো না বা সদায় বিয়া হৈ থাকে মোৰ ইমান শকত লাগিছে তোমাৰ ভাল লাগিছে ভাল লাগিছে মেকআপ ইমান বেয়া লাগে তুমি সেটআপটো বনাই লোৱাৰ কাৰণে ভাল লাগিছে
देसन एप्लाई दिसे बोलन जीवन जरा प्लास्टिक सोके पण आनी दिला माटी दिया ऐसे पानी दी दिबी ठंडा पानी फ्रिजर আহক আহক হাই কি খবৰ বিৰাট ভাগৰ লাগিছে মোৰ এই ইয়াতে বহাই এই ৰেইনকোট যে পানি দে লক্ষ্মী আমার ফটোশুট কমপ্লিট হৈ গ'ল তাৰপিছত পুৰা ঘামিলো চব তুমিতো নাই ঘামা নেকি বহুত ঘামিছো আৰু তোমাৰতো ফেচটো বহুত ভালে আছে মোৰতো একদম বকৱাছ হৈ গৈছে একদম চব ঘামি ঘামি একদম মানে এতিয়া পৰিব বাকী আছে মেকআপখিনি পুৰা ঘামি গ'লো এতিয়া ড্ৰেছ চেঞ্জ কৰোঁ আৰু ড্ৰেছ চেঞ্জ কৰোঁ আজি বিয়া খোৱা হৈ গ'ল বহুত বিয়া পাতিলোঁ আমি ড্ৰেছ চেঞ্জ কাম নকৰিম নে থাকছে guys आंना पार्सेल सफैदों नै बेनो लाभार दा इउटुबार जाबाय मानिफ्राय फैदोंथाय बेयो बहा थांखो नामा बिराद बुरजा फैदों आरोना माने स्पन्सरशिपनि थाखाय बरिया नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोना नुगोन नेक्स्ट भिडिअ गाइस बे भिडिअआवनो आं नोंथांमोनखौ बिराद अनो नालाय बेखायनो एसे आनबक्सिं खालामनानै देखायनोसै आङो नङाबाथ' नोंथांमोना नायनो आसा थागोन नालाय ओमफ्राय नायनो बिराद खस्थ' जादों आरोना दिहुननो थाखाय ओमफ्राय सालवारफोर माने स्पन्सरशिपनि थाखाय फैदों आरोना बेफोरो माबानिफ्राय एमेजिं फेक्टरिनिफ्राय स' नेक्स्ट भिडिअआवहाय नोंथांमोना नुगोन माबोरैहाय आं दा दिन्थिथ'ला स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय